ससे मरना किना धन्यवाद खातिर जिसया संफ्रामारि खुलुमबाय रायजोफोर बे थांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो बामगाव ओनसोलनि जेसया समफ्रामारिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो सानदों। जोङो नुनो मोनदों जेसया समफ्रामारिया 16 अक्ट'बर 2023 मायथाइ BPF पार्टीनि जयनिं पार्टीयावहाय जयन जानायखौहाय जों नुनो मोनदों। दा बे जेसया समफ्रामारि बिथांनि जयन जानायखौ लानानै माखासे BPF पार्टीनि मानसिफ्रा UPPL नि गोबांथार खहा जाबाय होननानैहाय बुंनायखौबो जोङो खोनानो मोनदों आरो कमेन्टनि गेजेरजोंहाय गोबांथार बाथ्रा सोंखारिनायखौ जों नुदों। नाथाय जेसया समफ्रामारिया थांनाय MCLA इलेक्शनावहाय इन्डिपेन्डेन्टआवहाय गेलेनानैहाय 0 जादों। आरोबाव बिथाङा फैबाय थानाय MCLA इलेक्शनावहाय गेलेनो थाखाय रायजो राजाफोरखौहाय अननाय होनायखौहाय जोङो नुनो मोनदोंमोन। नाथाय बिथांनि अननाय होनायखौहाय बिथांनि अनसुंथाइखौहाय बांसिनानो BPF पार्टीनि नाजावदों। बबेयावबा हा इभिक्सन खालामनायाव होदों, बबेयावबा अखा बांखाजोंहाय बुखारनायावहाय तेरपाल होदों, बबेयावबा स्कुल गोबाय जानायावहाय थिं बायनानै होदों। बेफोरखौ जों नुबोदों आरो सोरनोबा ब्लेंकेट होदों, जानाय लोंनाय होदों, बेफोरखौहाय नुबोदों। नाथाय बे खामानिखौ मानो मावदोंमोन जेसया समफ्रामारिया? दा जों बुंनो थाङोब्ला जेसया समफ्रामारिनि बेबायदि अनसुंथाइ होनाया गावनि रांखौहाय क्रर थाखा बाहायनायनि मेन थांखियानो जाहैबाय फैबाय थानाय MCLA इलेक्शनावहाय जाहाथे रायजो राजाया गावखौ मदद होयो, बेनि थांखिखौ लानानैहाय बिथाङा बे हाबाफारिखौ मावदोंमोन। जाहाथे खाथियावनो थानाय सायखं बसुमतारी MCLA बिथांखौहाय फेजेननो हानाय बायदि बिथाङा बे खामानिखौ मावदोंमोन। आरो जों फारसेथिं नोजोर होयोब्ला जेसया समफ्रामारिया मा खामानि मावो नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालाम। आंनि खोनानायावहाय बिथाङा कन्ट्रेक्टारबो प्लास जुवादारबो। नैबे सावगारिखौ नुबायना? नोंथांमोना नैबे सावगारिखौ नुदोंना? दा नोंथांमोना बे सावगारिखौ नायनानैनो बुजिनो हायो जेसया समफ्रामारिया मा हाबा मावो। नंगौ, आंनि खोनानायावहाय बिथाङा कन्ट्रेक्टारबो मावो आरो प्लास जुवादारबो। दा ताश गेलेनो मोजां मोनो, जुवा गेलेनो मोजां मोनो, जुवा गेलेनानै मानसिफोरखौहाय फेजेननानैहाय रां बुथुमनो मोजां मोनग्रा सासे समाज बेरेखा दैदेनगिरि होननानै जों गनायनो हायो। दा BPF पार्टीयाव माबायदि मानसिया हाबो? जायफ्रा लोंनाय जानायजोंहाय गेलेनानैहाय इन्जय खालामनो मोजां मोनो, जायफ्रा रास मेला पार्टीनो मोजां मोनो, जायफ्रा ताश गेलेनो मोजां मोनो, जुवा गेलेनो मोजां मोनो, कारापसनजोंहाय गेलेनोहाय मोजां मोनो, बैसोर बायदि मानसियानो BPF पार्टीयाव हाबो। BPF पार्टीया माब्लाबाबो रायजो राजानि मोजांखौ हास्थाया। बिसोरो हास्थायो रांखौल' हास्थायो। माब्रै आं लिडार जानो हागोन बेनिल' बिसोरहा सिन्था। दा हाग्रामा महिलारिया जेसया समफ्रामारिखौहाय मानो बजबदों? मेन थांखियानो जाहैबाय जेसया समफ्रामारिहा चेनेल जाबाय, माखासे मानसिफोर सिनायनाय दंसै आरो रायजो राजाया जेसया समफ्रामारिखौहाय सापर्ट खालामो। बेनिखायनो जेसया समफ्रामारिजों लोगोसे हाग्रामा महिलारियाबो जेसयानि मददगिरि मानसिफोरखौहाय मोननो हानाय बायदि, गावनि फिल्डआ गुवारसिन जानाय बायदि बेखौ नोजोर बोनानै जेसया समफ्रामारिखौ माबा मोनसे बिबान होनो थाखाय हाग्रामा महिलारिया जयनिं खालामदों। नाथाय आंनि नोजोरावहाय जेसया समफ्रामारि बायदि सासे मानसिया बर' हारिनि बा समाजनि दैदेनगिरि जाथावनानो नङा। बेहा सासे लिडार जानो थाखाय गुनानो गैया, बेहा इसेबां नलेजबो गैया आरो बिनि
खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय बाथ्रा बुंनाय स्पिचखौ नायोब्ला लेंगुवेजबो प्रब्लेम। दा बिसोरबायदि मानसिया माब्रै समाजखौ बेंनाय जायो? रायजो राजाबो स्टाडि खालाम। आजिखालिनि रायजो राजाफोरखौहाय इसेबां गोरलैयै दैदेननो हागोना जोबोद गोजाननि बाथ्रा। दा आंनि नुनायावहाय जेसाया समफ्रामारिया फैबाय थानाय NCLA इलेक्सनाव जुदि गेलेयोब्ला डाबल 0 मोनगोन। BPFआथ' जेनगोना रोखाखा, बेयो खाथांखा। बुंनो थाङोब्ला BPFबो जेनगोन, UPPLबो जेनगोन। गिदिं गोदा गुबुन हारियासो देरहाहैगोन दानि सिचुएसनखौ नायोब्ला। नाथाय उननि समावसो बर'फ्रा मा डिसिसन लायो। मानोना जोंनि बर'नि गेजेरावहाय आरोबाव BPI होननाय मोनसे पार्टी गामि गामि स्ल'गान होबायगासिनो दङ, हख्रावबायगासिनो दङ। बिसोरबायदि जाम्बा मानसिया मोनथिनानैबो मोनथियै बायदि बर'नि भटखौहाय बोफ्ले सिफ्ले खालामनो फैनायाबो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। BPIआ मा मावगोन जोंनि बर'नि थाखाय? बे भटार पार्टी इन्टारनेशनेला बर'नि नंगौ नामा? बर'नि थाखाय मा मदद खालामगोन BPIआ? जायफ्रा BPIनि बे जाम्बा लिडारजोंहाय उन उन थाबायफादों बिसोरबो जाम्बा। मोनथिनानैबो मोनथियै बायदि बेबायदि खामानि मावनाया जोबोद गाज्रि। दा BPIनि सोमोन्दै हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारा मा फोरमायदों खोनासं। মই BPFতে আছিলোঁ, আকৌ এবাৰ BPFৰ মাফলাৰটো পিন্ধিলোঁ होनना बुङो। बेफोरनिख्रुइ देरसिन आरो मा उदाहरन नांबावगौ? BPI भटार पार्टी अफ इन्डिया बिसोरथ' फैसा खांना जाग्रा पार्टीसो। थगाय थसि जायो। थांनाय बाराव खाम्फानो 3.5 लाख थाखा होनानै फाननानै गावसिनि भटखौ मोनगोन होननानै फाननानै खाम्फाया 3.5 लाख ना 5.5 लाखआव होना बायबाय। बेनिफ्राय BPIनिफ्राय रावबो बिथांमोना BPI होननाय सोर दङ जोंनियाव? BPIनि जाय लिडारफोर सान्थिफोराव सानैसो दङ, बिसोरथ' फैसा खांना जाग्रा मानसिफोर गोजासो। बेफोरखौ रायलायनानै लाब गैयालै। समाजावहाय मोनसे बिलोआव माफा मानै ना सिंगिया थाखायो। आरो बे ना सिंगिजों थालायलायबा गावजों गाव गावलायलायनानै दादु जानाय बायदि जाफबजोबलांगोन बिसोर। गोजोन्थों रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोननि थाखाय माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। आरो जुदि भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों।